खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड थामखौ फिन खेबसेयाव बराबावबाय सबाय मा जिउ जिउ भगबान नाय महर लान सोनाबर दामगै इनफाय ब्लग्सखौ फरा जोबोद सिनलामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सिगाङावनो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओइ सासे सुबुंजों एसे डिउटि होनानै आङो आंनि हाबाफारियाव हाबफैबाय आरोना फुंनि समय ओमफ्राय फिसाजोआ सिखारथ'वाखै बे सिखारियावनो फिसालाजों एसे बेस्थ' सिखारबाथाय हिंसियानो अभारलड आरोना तो बेफोर खामानिखौ मावस्रांनानै लागोनसै आङो बेनिफ्रायहाय आंना फुङाव आदारा दङ माने बाहेरायाव थाङाबा आदारा जेबो गैखाया तो जा दङ बेखौनो बानायनानै आं आखायाव लाबाय गाइखेर दङ एसे गथ' सानैनि थोगोन ओंखाम गोजां दङ आलुजों बेखौनो एवनानै होनोसै आरोना आङो तो फटाफट बे हाबाफारिखौ मावनानै लागोनसै बेनिफ्राय सनाफोर नै आलुआथ' आंना आधा आधि मोनबाय खिन्थु जेला थाव सेरदोंमोन सेव होनदोंमोन अब्लानो फिसाजोआ दुबफुं आरोना डेन्जार जादो रे बाबा खेला खालामबाय थानाङा फैदो इहा हारसिंनो हेबलायबाय कम्बल जोमनाया इदि नङा इदि जोमा जोमहोबाबो जालालाय दे नङा दे थाथ' दे नोंहा जादो बाबा समय नाय ओमफ्राय एसेयावनो आङो नै आहा उसुंगुरियाव गोदि मोदि जोगोनार बिजौ खानानै लाबोलायबाय अर्गानिक मैगं ओमफ्राय बिबारबो कयेकथा थानायाव खानानै लाबोदां नै ट्राइ खालाम दे बाबा दिनै जानानै बाजाराव खथ' फानो जोगोनार बिबारखौ औ दावदैजों एवबा गोथाव मोनजायोनो आंबो जानाय गोसोआव गैया जानाय नायनो बरायावबाथ' गोथाव मोनखागोन थावआव ओरै सोमनानै ओरै दा र' बरा एवनाय जायोना दावदैजों एवनाय जायो बराथ' एवनाय नङा खोमा आं रिफाइनबो गैया दावदैजोंनो एग्लिगोन आरोना बारब्रै मोनबोदों ओमफ्राय जोगोनार बिजौआबो गोदि मोदि आरोना जाबायानो आंहा सानसुनि आदारा दालियाथ' पारमानेन्टखा हैनो सुनानैबो दोनखाबाय आं बाजादोंमोन नालाय बायैनो मावबाय आङो उफाय गैया दायोबा हेबनानै मा हेब्रु जाबावो ओमफ्राय दंनायालाय ओरै थालिर थाइसे दंबावोमोन आरोना दाख्लै थाइथाम लाबोनाया थाइनैया मैया लाब्रा जाबाय आलुजोंहाय थेलथेबनो थाइसे ओमफ्राय बेखौबो जाखायाबाथाय मोनलांगोनसो दा बेखौबो बोरै जानाय जायो जासिगोन आरो चाखा हानानै गथ'फोरनो एवनोबो हासिगौ गोथाव उदै बुङाबाबो बांसिन दिगदार बेलायथो आलु गोथाव नानि ओइ ओइलाय मेल्ला आलु नोंहाबो जायगा सोलायबाय थायो दे जादो माबार टाइम जानोसै बाबा ओइ नानि थान दोनदो थां जाबो दोनथां ग गोथाव बे सासे सुबुंखौ सिबिनांगौआनो महा फेजालांना जा दे ओंखारदो नोंहा बडि देखायबाय थानो नाङा बारा थाब ओंखारदो दे देखायाखैलै नोंखौ नोंनि एफा सिक्स पेक्स एप्सखौ बोरै देखायनो बाबा माबा बेलि फेक्स एप्ससो नोंना दे जादो हा माथो आंनि बायदि बाबानि बायदि बेलि पेक एप्स दे हा बाबायाथ' जायोबाबो औ जायो फैबा जागोन बाबायाबो मिथिबाय आलुबो जागोन ओंखामबो जागोन नोंनोबो एवनानै होगोन दे जा थुल्लु खालामनानै लागोनसै आं बे सासे सुबुंनिखौ आरोना बिदाया थांबाय लोंलायलायासै गाइखेरखौ नै बेहा इसिबां खनसे लोंखांबाय आरो नांबागौनो आदानि फागाखौबो लोंसै नोङो आदानिखौबो लोंनानै होनोसै खुगा दागोन नांलायलायनाय न लोंदोनो हम मोजां हम दे आधा काप दै मिक्स होखानायसो दे लोंजोबथारदो रानि लक्ष्मी बायसो जोंनि गोलैसै मा गाइखेरा लों गोथाव ना गोथाव नङा होनदो आयु लों मा खुगानिफ्राय गयो नङाबा मनलांदो दे दे लोंथार लोंलाबा लांसै आं जाबाय लोंबावगोन दे जाबाय लोंला नै एसेल'सै नांला उदै बुंसे पेट भरिसे ओइ जाबायना र' फिसालाखौ दोनलांनाङासै नालाय आरो माथोबाव बे हाउस ड्रेस एकदम जाय रुमाव थाफिनलायबाय आरोना फिसालाखौ दोनलांनांगौबा एसे थाब स्लेब फुसुलाबायसिगौमोन आरोना दा नियम गैला फोथा फोनांबायमोनबो ओमफ्राय थिग थाक थांबाय आरोना दोनलांनाङासै मा जाखो ओरै सासे सुबुङा ओमफ्राय मैया जोमनायखौ कम्बलखौ खननो होनबाय खननोनो होआ आरोना ओरैबायदि मा जादों मिथिबायना सनाफोर
हराव आरोना खयथासो जाखोमोनथाय टाइमखौबो नायस्लाबनो हालायलायासै आङो र' आं लाबोगोन ओरैबायदि गोजांबाय आङो फांखायाबो सिउ सिउ ओरै मालाय फिसाफ्रा जाफेथाफोर उन्दुगासिनो थोर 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 मावबाय सुहाबजोब्बाय आं हारसिंनो ओइ सिखारनानै ओरै गबथब दसे थोर थोर मावबाथाय थाथ'नांगौ कन्टिनिउ थाबायनो हाया खुनुरुखुम बै न'आव दोननाय आलमारिया इयाव कम्बलफोरखौ हाननानै लायबाय आङो खुनुरुखुम आरोना ओरैबायदि नङाबाथ' ओइ गोजौनिखौसो हानबावनोसैमोन हाला ओरै थोर थोर मावबाय बेमार दं आंनाव सिनाफोर बेमार आरोना बिदि थोर थोर मावनाय बेमार दङ बे बेमारा बोरै उजिनाय होननानै बुङोब्ला गोदोनि बेमार नङा जन्म बेमार नङा बियो सिख्लानिबो बेमार नङा आगोलाव अबेबा ब्लगसआव खिथाखांबाय खोमा आङो फिसालानि जन्मनिफ्राय बे थालांदोंहाय आंना बोरैबा आरोना गोजां बोथोराव जन्म जादोंना बियो गथ'आ जानुवारि लास्टआव जन्म जादों दानाथ' बिराद गुसु जायो बे समावहाय ओमफ्राय नर्मेल डिलिभारि नालाय मोजाङै जिरायनानैबोथ' खिनो गियोमोन बे मोजाङै जिरायनानै खिनो गिनायानो माने जों जिरायनानै खिग्रा मानसि जिरायनानै खियाबाथ' गसंनानै खिनांगौबाथ' जोंनि थाखाय एकदम नर्माल नङा साधारन नङा थिग बिदिनो दाना गसंनानै खिनाय मानाय एखे माने टाइम लाबाय हामा बिराद टाइम लायो आरोना आंनो टाइम लानानैनो माने बे बोखोनानै टाइम लानायानो ओरैबादि सुहाबलांनाय बे सुहाबनानै बे गोजांखांबोनाय सुहाबनाय बे बुस्थुआ थालांबाय आरोना आंना ओमफ्राय दल'था खिथुखौथ' दै गुदुंजोंबो सुजायो जेबो नङा खिन्थु बे गसंनानै खिनायाव टाइम लाबायना खिया मोजाङै क्लियारै फैला सोरबा ओंखाम जानानै नायफ्लांदोंबा आंखौ रायसिगोनसै आगैमोना आरोना जि दिगदारहाय जोलैया स्टाइलखौनो सोलायनांबायसो ओमफ्राय माने सोरबा आगैमोना ओंखाम जानायाव नायोना भिडिअखौहाय ओमफ्राय आंबो जाद बाथ्राखौ शेयार खालामनायावहाय आब' आं ओंखाम जानायावसो नायदोंमोन मुगैलायबाय होनलायलाङो आरोना थ' शेयार खालामफ्रांबाय आङो मानिफ्राय बिदि जाखो होननानैहाय गोबाङानो सोरनाबा सिं सानाय थालाङोनो बे डिलिभारिनि उनावहाय सोरनाबा मा थालाङोनो सोरनाबा आथिं सानाय थालाङोनो माने लोगोफोरनिफ्राय बेफोरो मोनथिनाय आरोना आङो ओमफ्राय आंना जाद बे गोजांनाया थालांबायहाय ओरैबायदि आरोना ओमफ्राय मा होनो बे गोजांनाय ओमफ्राय ओरैबायदिबावबो गोजांबावबाय आङो जेनेबा गाइखेर दौनोसै ना ओमफ्राय गाइखेर दौनानैहाय गथ'आबो जानानै उन्दुलांसै आंबो जानानै उन्दुलांसै बे बिखाया बोलानाय गुसु जानानै थानोसै ना बेबो सुहाबनानै थानोसै ओमफ्राय आन्दाज मोनबाथाय थोर गैला सेस ओरैबायदि मावखांबोयो आरोना एसे गोबावानो मावखाङो ओमफ्राय जि जोमाबाथ' मावखांनानै राखेंनानै लावलांगोनसै नामाथाय नायफाथा आरोना ओमफ्राय माम्बार खोबनानै थानांगौ फायथं फुथं जानानै थानांगौ ओमफ्राय बे समावथ' राजा गोरलै माने जन्म जानायखौ मोनफैस्लाबाखै बे जन्म जानायनि अखानायै मोनफैदों बाबुनि समावहाय सापर हस्पिटालाव ओमफ्राय बे समावहाय बिथांबो दंमोन नालाय एकदम बिथाङा जा कम्बला गांबोसे दं कम्बल लेब खोबफबनानै होनोसै आरो ओमफ्राय दसे सम थाथारनांगौ बेबायदि ओमफ्राय उनावसो दुंखांबोनानैसो बे थोर मावनाया बन्द' जायो ओमफ्राय बिदि थोर मावनाया उहा बिथाङा कम्बल जोमहोबाय थानो मोननो नङा मासुराफोर बै समाव थानायावसो थोर मावनायावसो जोमहोबाय दाथ' गैया हारसिंनो दुसासा मोनामलायनायखौनो जोमफैबाय आरोना आङो एकदम जाबनानै माम्बार लाबोनायावबो थोर मावबोबाय थाखादों दसे ओरै थाहाबलायनांगौ दसे ओरै थाहाबलायनांगौ खम जारला फांखा थांखा बन्द' खालामजोब्बायसो ओमफ्राय जोमनानैसो दुंखांनानैसो उन्दुलांनो हाबाय आरोना आरो दसे उनाव फिसालाया सिखारनानै फांखाखौ मानो बन्द' खालामखो मामिनानै आरो अन खालामबावबाय ओमफ्राय आंहा कम्बल जोमनानै थाबाय सानैया फांखा जाबाय गरम बोथोराथ' एसे दंबावो दाबो थेवबाबो माने अखाबो हादोंमोन हराव ओमफ्राय बेजों जाबजों आं सुखोबोदों आरोना बोरैबा बे रोखोमनि जादों आरोना सुनाफोर मालाबाथ' थाब कम्बल जोमनो मोनाबाथ' सेससो जालांगोन खोमा आङो दा बे अबस्था जादोंमोन ओमफ्राय मा होनो प्रटेक गोजां बोथोराव नङा आरोना बोरैबा सुहाबनो मोन्दोंबाथाय जाबायसै आरो आङो फारखौसो हमथारनांगौ जालायबायनो दे जाद गोसोखांबा बिदाया फाखनाखाव होनो फोरोंनो दा बाराबा फाखनाखाव होबावगोनसो जाबाय दोनहैदो नै फामफाराव दोनहैदो खम जारला ओमफ्रायथ' आङो मैया ब्लगखौनो होआखै माने ब्लगखौनो बानायखायाखै बिदिनो फिसालाजोंनो एसे थाबाय बिदिनो ओमफ्राय बानायबो मोनबाय फरिखाफोरखौ मायदि होगोन मायदि मागोन माइन्दफ्राबो माबा नंला बिदिनो फ्रि नङामोन बथलाव थाम होल जालायो नामा नोंना बा जाबाय थ' बिन्थोर बानायासै आरोना ओमफ्राय ओंखायनो दिनै मोनसे ब्लगखौनो बानायना होनोसै आङो मोजां दङ खिन्थु लावहां जादोंमोन मानसिया मोनायावहाय होननानै आरोना थ' दा ओंख्रियाथ' बेनोसै आंना बानायहैनोसै आरोना टाइमाबो जाया नङा 9ता जाबायानो थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगसखौनो फरायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच